गोजोनखौ लाबोनो हायाखैमोन खौसेथिखौ लाबोनो हायाखैमोन आरो जौगानायनि जेबो खामानि मावनो हायाखैमोन बेखौ खोबथेनो थाखाय बिथांमोना दिनै बायदिसिना खोथा नङै बाङै खोथा बुंनानै इउपिपिएलनि सायाव दाय जाबसिनो गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आरोबाव फिन जासिहरफिननाय जाबाय एक्सुअलि दिनैहाय प्रमद बर' सरकार दानि खुंथायाव थानाय बिथां बयनिख्रुइबो साबसिन हामसिन गियानि गुनि दैदेनगिरि एनडिबिनि प्रति सिन्था खालामग्रा लिडार दैदेनगिरि बिथां प्रमद बर' बिथाङा दिनै अदालगुरियावहाय सुबुंगौमा लामा हान्थिनाय मोनसे रेलि लादों बे रेलिनि जाहोनानो जाहैबाय बिपिएफआ हाग्रामाया दिनै प्रमद बर'खौ दाय जाबसिनो नागिरदों बिनि बाथ्रा बुंदों बर' रायजो राजाया सान्थि गोजोन थासारिखौ लुबैदों बिनि बारैसो रेलिखौ लानाय जादों आरो गोजोन थासारि सफैनायनि आरो डेभेलपमेन्ट 17 बोसोराव बिथांमोना जेबो डेभेलपमेन्ट जौगानाय खामानिखौ मावाखै होननानै बुंदों जाय हक मावनाय माविया बिथांमोननि बाथ्रा दिनै प्रमद बर'खौ जों एक्स एनडिबिफोरा सिगाङावनो 2 बोसोरावनो सिनायनो बुजिनो बाखि गैया एनडिबिया दिनै प्रमद बर'खौ सासे सानै नङा 50%आनो बा 20%आनो एनडिबिया प्रमद बर'खौ मोजां मोनग्रा दङ प्रमद बर'खौ माबा मोनसे बुङोब्ला बै एनडिबिफोरनाव बिखायाव सु हाबहैयो बेफोरबायदि आरोखि एनडिबिनि दैदेनगिरिफोरनाव दङ दाबो एक्स एनडिबिनि दैदेनगिरिफोरनाव दं दाबो खिन्थु बैसोरो एक्स एनडिबिफोरा रन्जन दैमारिखौ गनायनि नामाव मा होदोंमोन मेम'रेन्डाम गथायदोंमोन बे मेम'रेन्डामखौ बै एक्स एनडिबिनि दैदेनगिरिफ्रा बुरखांहैदोंना हैयाखै आरो सोंहैदोंना सोंहैयाखै रन्जन दैमारिजों लोगोसे जियालाव जेसेबां थानाय गनायनि नामाव मा खालामखो जेब्ला जइन जाहैदों इउपिपिएलआव अब्लानाव आर'नाइ गानहैजोबनाय एनडिबिनि दैदेनगिरिफ्रा मा खालामखो बे मेम'रेन्डामखौ नोंसोर मा खालामजाखो मायाव दोनजाखो डास्टबिनाव गारखो ना बहाबा ओरैहाय प्रमद बर'नि न'खरनि मानसियाथ' सिनि सोलानानैसो सा लोङो नालाय ना बिदियावसो बाहाय इउज खालामहैबाय नामा बे आरोखि बाथ्राया 17 बोसोराव डेभेलपमेन्ट जायाखै होनना बुंदों जायाखैबा जायाखै आरो रायजो राजाया नुगासिनो दङ जायाखै होनना बुङोब्ला बे जायाखै ओमफ्राय जादों होननानै बुङोब्ला बे जादों दै आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन प्रमद बर'नि नोजोराव जायाखै बर' रायजो राजानि नोजोराव 17 बोसोराव एसेब्लाबो जादों 50%आव 30%आ जादों प्रमद बर'नि मेगना सानाव नुवा दिनै बे प्रमद बर' इउपिपिएलनि सिएम बिनि मेगना खाना आरो नुवा बेया सानाव नुनो रोङा ओमफ्राय बिखौ जायनि जाहोनाव रेलि खालामनायाव बियो स्क्रिनाव हमनानैसो आन्दासावसो थाबायो बे आरोखि हरावबा नुयो दै बियो सानाव नुवा ओमफ्राय हरावसो नुयो प्रमद बर'आ डेभेलपमेन्ट थिग আছে 17 बोसोराव जेबो डेभेलपमेन्ट जायाखै येस मानिदों दिनै नोंथांनि एकर्डआव प्रमद बर'नि एकर्डआव गोबां कलेज स्कुल माबा माबि जादोंमोन बेफोरनि पेकेजफोरा फैयाखै दासिमबो फैयाखै नामा फैदोंबा नों बहा इउज खालामदों मा खालामदों बे पेकेज माखासेया मा जाखो बबेयाव दोनखो दिनै माबा मानिबा कलेज फैदों बेफोर कलेजनि नामाव खुन्थिया थसे मालाबा बहाबा गायफेरदोंना बहाबा फाउन्डेसन माबा मोनसे खालामफेरनायखौ नुदोंना दिनै खैला मैला बायदियाव मोनसे जुनियर ना सिनियर कलेज मोनसे कलेज बानायदों कमप्लिट जायाखै अनगयिं जागासिनो दङ बियो ओमफ्राय बे कलेजआ सोरनि समाव सेंसन जाना थानायमोन ना इउपिपिएलनि समावनो सेंसन जानायमोन ना बिपिएफनि आमोलाव सेंसन जानायमोन बेखौ हमनानै लाबबो गैया जाय हक प्रमद बर'आ सानाव मेगन नुवा हरावसो मेगन नुयो जायनि जाहोनाव दिनैहाय बिथाङा डेभेलपमेन्ट जानायखौ नुवाखै होननानै बुंदों दिनै बेखिनि बाथ्राखौ बुङोब्ला गोबां बाथ्रा ओंखारबावो नोंथाङा एनडिबिखौ मा खालामनो नागिरखो बिनि बाथ्राखौ सिन्था खालाम नैबे 2 बोसोराव एनडिबिनि केडारफोरखौ नोङो जियालनिफ्राय सासेबो दा बर्तमान उदां खालामनो हायाखै आरो नों बायदि लिडारा हाया थैनोबो हाया नों बायदि लिडारा नों बायदि प्रमद बर' सिएम लिडारा थैनोबो उदां खालामनो हाया बियो
बियो अनलि पावार गादि लुबैसुला मानसिसो प्रमद बर'आ दिनैनि बे खुंथायाव थानाय UPPL जों UPPL मानो सैज्लाया प्रमद बर'खौ मानो आन्दो रायखुमायो मानो प्रमद बर'जों नोंनि MLA फोरजों नों मालाबा मोजां जिरायना सावरायदोंना प्रमद बर'आ बेखौ थाल दङना हाजार नों रेलि खालाम हाजार नों मा खालाम नों सानाव मेगन नुवा सिदा बाथ्रा हरावसो नों मेगन नुयो त' बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय रायजोफोरा एसे नायलांदो UPPL हान्जानि दैदेननायाव दिनै अदालगुरियाव मोनसे गिदिर रेलि मोनसे लानाय जादों बिनि थांखियानो जाहैबाय जोंनि जौगानायनि बाथ्राफोरखौ लानानै जों रायजो राजाफोरनो फोरमायनो सानदों आरो लोगोसे जिखिनि गोजोना फैबाय जोंनि गेजेराव रायजो राजाफ्रा मोनसे रंजानाय बाजानाय थासारिजों दिनै संसार जानो हानाय जादों बेबायदि थासारिखौ रायजो राजाफोरजों रायलायनो थाखाय बे रेलिखौ लानाय जादों गुबै खोथाया जाहैबाय साननैसो सिगांनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिथांनि माखासे दैदेनगिरिफ्रा नङै बाङै खोथाफोरखौ बुंनानै मानसिफोरखौ गोरोन्थि लामाजों दैदेनलांनो नाजादों 17 बोसोराव बिथांमोना गावसोरनि फेलारखौ बिथांमोना खोबथेनो थाखाय 17 बोसोराव जे रायजो राजानि खामानि मावनो हायाखै गोजोनखौ लाबोनो हायाखैमोन खौसेथिखौ लाबोनो हायाखैमोन आरो जौगानायनि जेबो खामानि मावनो हायाखैमोन बेखौ खोबथेनो थाखाय बिथांमोना दिनै बायदिसिना खोथा नङै बाङै खोथा बुंनानै UPPL नि सायाव दाय जाबसिननो सानदों दा नंखायनो रायजो राजाफोरनो जोंनि जे गोसोनि खोथा जों जे गमामायैनो बड'लेण्डनि बर' आइ आफा रायजो राजाजों लोगोसे दुलाराय माहारिखौनो जोङो मोजां मोनो अनो सिबियो आरो लोगोसे बिथांमोननि जौगानायखौ लुबैयो बिथांमोननि रैखाथि आरो खौसेथि आरो गोजोनखौ जों लुबैयो बे बाथ्राखौ फोरमायनो थाखायनो दिनै रेलि लानाय जादों आरो बे रेलिनि गेजेरजों दुलाराय बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै बिथांमोननि जे नङै बाङै खोथा बुंनाय बेखौ स्पष्ट जागोन बेनिखायनो बे रेलिनि गेजेरजों जों रायजो राजाफोरनो जौगानायनि खोथा बुंनो थाखाय जौगानाय रेलि लानाय जादों